हेलो लोगोफोर दिनैनि बे समाव आरोबाव गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय। दिनै जोङो रायलायगोन जौ, जोंनि बर' हारियाव खुब फेमास जानाय जाय सोदोबखौ जों व्यवहार खालामो जौ। जोङो बे जौनि बागै जोङो दिनै रायलायनि। बिनि सिगाङावनो आङो नोंथांमोन गासै इउट्युब नायगिरि आंनि जि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो बे जौनि बागै रायलायनि। बे जौ होननाय बुस्थुआ मा, आरो बे जौ होननाय बुस्थुआ मानसिखौ मा खालामनो हायो एबा अबे लामायाव लांनो हायो, जों बिनि बागै रायलायनि। खौल' जोङो दिनै लागोन जौनि बा फार्स्टआवनो आङो नोंथांमोननो मिथिहोनाय थाबाय दे बे जौ होननाया एक्चुअली नोंथांमोना मा बुजियो। आंथ' ओरैबायदि बुजियो जौ होनबा बियो सासे मानसि, आं बिदिसो बुजियोखि आरो जौआबो सासे मानसि। जाय बुस्थुखौ नोङो लोगोआव लाफाब्ला बे जौआ नोंनो गोबां सनमान लाबोयोखि आरो। माबायदि सनमान होनबा ओरैबायदि नोंनियाव बे जौखौ नोङो लोगो लाफानाय लोगो लोगोनो ओरैबायदि सनमान फैगोन नोंनाव, जायनिखि बे सनमाना दिनै जोङो ओरैबायदि नुजायो कि बे सनमानखौ रावबो मानसिया मोजां मोना। दिनै बे जौनि सनमाना ओरैबायदि सनमान जेनिखि जोङो बेखौ लोगो लानाय लोगो लोगोनो जोङो लोगो लायै समाव जाबायदि जोङो मोनसे लामाजों सिदा लामाजों जोङो बेरायलांनो हायो। जिथियानोखि नोङो बे जौ होननाय बेक्तिखौ नोङो लोगो लाफाबाय, नोङो लोगो लाफानानै जेब्ला नोङो न'आव फैफिनो अब्ला नोंनि थाखाय बै लामाया जि लामाजों नोङो थांदोंमोन बे लामाया नोंनो थोबैयै बायदि नुयो आरोखि। थांनाय समाव नोङो बे जौखौ लोगो लाना थाङै समाव नोङो सिदायै थांनो हादोंमोन, सिदायै बेरायलांनो हादोंमोन। जिथियानोखि नोङो बे जौ होननाय बेक्तिखौ नोङो लोगो लाबाय आरो नोङो जिथियानोखि लोगो लानानै न'आव फैनाय समाव नोंनो बै थांनाय लामाया नोंनो जायगायानो थायाखै आरो। माने नोङो जाय लामाजों थांदोंमोन बे लामाया ओरैबायदि नोंनो गुवार नांसिगोन, बे लामायाव माने नोंना जायगाया थोनाय नङा। ओरै थांलाय ओरै थांलाय ओरै थांलाय ओरै थांलाय आरोखि नोङो जौखौ जुदि लोगो लायोब्ला बेबायदि जायो। आरो बेबायदिनो जौखौ जुदि नोङो लोगो लादोंब्ला नोंनियाव ओरैबायदि सनमाना नुजागोन, जाय सनमानखौ नोङो मा होनगोन बेखौ, रायजोनि गेजेराव मोजां नङालासिनो गाज्रि सनमान मोननो गोनां जायोखि आरोखि। बे जौआ ओरैबायदि मोनसे नोंनियाव लाबोगोन आरोखि। माबायदि लाबोगोन होनब्ला नोङो हाख्राङाव जायनिखि नोङो जौखौ लोगो लायै समाव बे हाख्रांखौबो नोङो नुगोन आरोखि। आरो नोङो जौखौ लोगो लानाय लोगो लोगोनो नोङो हाखरखौ सिनायनाय नंला। नोङो बे हाखर दङ बेखौ नुनाय नंला। नोङो हाखराव गोलैहोनायखौबो जोङो नुनो मोनोखि आरोखि। अब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे प्रश्न बेनो जे जाय बुस्थुखौ जोङो लोगो लानानै जोंहा संसाराव जोङो जोंनि सनमानखौ मोजां नङालासिनो जोङो जुदि गाज्रियाव मोननो गोनां जायो, अब्ला बै बायदिखौ नोङो लोगो मानोथो लाफ्लानांगौ? मानोथो नोंनियाव नोङो मोजां सनमानखौ नङालासिनो गाज्रि सनमानखौ जुदि नोंनियाव होयोब्ला मानोथो बे गाज्रि सनमान होनायखौ जोङो मानो लोगो लाफानांगौ? प्रश्न नोंथांमोननि गेजेराव। जौ होननाय बुस्थुआ ओरैबायदि बुस्थु जायनिखि नोङो जेब्ला नोङो बे जौ होननाय बेक्तिखौ नोङो लोगो लाया, बे समाव नोंनि खुगानिफ्राय 100टानि भितराव नोङो खुब बाहायगोन
10थाल' बाहायगोन नोङो जितियानोखि नोङो बे जौ होननाय व्यक्तिखौ लोगो लाफाबाय अब्ला 100तानि बिथोराव 110ताबो नोंना बारा जालांगोनखि आरोखि ओरैबायदि नोंखौ माने खोथा बुंहरसिगोन बियो जायनिखि जादों जाया बे नोङो मिन्थिनाय नंलाखि आरो 100नि बिथोराव 110तायानो बारिसिगोन आरो नोङो बे जौ होननाय व्यक्तिखौ जुदि लोगो लायोब्ला बेयावनो जोंहा गोरोन्थि जायो जौ होननाय बुस्थुखौ जुदि जोङो लोगो लाफ्लानानै जि जायगायाव आङो 10ता बा 50% खोथाखौनो बुंनो गोनाङाव जुदि 110%खौनो जुदि आं बुङो अब्ला बे बुंनाय गेजेराव अनेक भुला जालाङो अनेक भुल जालांनायखौ जोङो नुनो मोनो जुदिहे जोङो बे जौ होननाय व्यक्तिखौ लोगो लानानै जाय जायगायाव आं 50ता बुंनो गोनाङाव 110ता बुंनानै आंनि बुंनाय माखासेफोरा गोबां भुल जालाङो अब्लाथ' जोङो बे जौ होननाय व्यक्तिखौ मानोथो लोगो लानांगौ ना प्रश्न नोंथांमोननि गेजेराव आरो बे जौ होननाय बुस्थुआ ओरैबायदि बुस्थु जाय बुस्थुआ नोंनियाव लाजिनायखौ सोमजिहोयोखि आरोखि ना लाजिनाय ओरैबायदि नोङो बे जौ होननाय व्यक्तिखौ लोगो लानानै जुदि नोङो गोबां जि खोथाखौ बुंनाङा नोङो लोंनानै गोबां खोथा बुंलांबाय आरो बे खोथायावनो गोबां नोंहा भुल जालांबाय अब्ला नोंहा नेक्स्ट दिना जि दिनाखन नोङो जौखौ लोगो लाया समाव नोङो बै जायफोरनि गेजेराव नोङो खोथाखौ 110ता खोथाफोरखौ बुंना फैदोंमोन बिनि गेजेराव थांब्ला नोङो मा बुंदोंमोन गोसोखांनानै लाजिनाया नोंनि फैखि आरोखि आरो ओरैबायदि बे जौ होननाय बुस्थुआ नोंखौ ओरैबायदि लाजिनाय लाबोगोन नोङो बेखौ लोगो लायै समाव नोङो मोजां थागोन नोंखौ नुनायफोराव नोंखौ सेहेराफोराव ओरैबायदि नुगोन जितिया नोङो बेखौ लोगो लानानै फैगोन नोङो लोगो लानानै न'आव सफैयानि आवगायावनो नोङो गोबां खुग्लुबबोनायखौ नुयोखि आरोखि आरो गोबां खुग्लुबबोनायाव नोंनि मोखाङाव गोबां दोलानायखौ नुगोन नोंनि आखायाव गोबां दोलानायखौ नुगोन ना आरो बे दोलानायखौ नुब्ला मानसिफोरनि गेजेराव माने लाजिनाया नोंनि सायाव जाखांसिगोन आरोखि मा जादोंमोनलै होनबाथाय मैया बे जौखौ लोगो लानानै जाबायलै आंहा होननांसिगोन ना अब्ला नोङो लाजिथावथाव आरोखि नोंखौ बे जौ होननाय व्यक्तिया मावलांनो हायो होमब्ला हाखराव नोंखौ लांगोन नोङो बेखौ जुदि लोगो लादोंब्ला नोंखौ हाखरावबो खोलैगोन बियो आरो बे जौ होननाय बुस्थुखौ नोङो जुदि लोगो लादोंब्ला नोंनियाव अनेक दर्प खोथाया दर्प माने मा होनगोन बेखौ नोंनि गोबां गिदिर खोथाया नोंनियाव सोमजिहो जासिगोन जाय खोथायानोखि नोंनियाव जाय खोथाफोरा नोङो बे खोथाफोरजों नोङो गोरोबानो जाया बे खोथाफोरा नोंनियाव फैसिगोन मानो फैसिगोन होनब्ला बै जौ होननाय व्यक्तिखौ नोङो लोगो लादोंब्ला नोंनि गिदिर खोथाफोरा जायनिखि जि बुस्थुआव नोङो हायानो बे बुस्थुखौ नोङो आं हायो होननानै बुंसिगोन जाय बे जौ व्यक्तिखौ नोङो लोगो लाफायोब्ला आरो बे जौ होननाय व्यक्तिया ओरैबायदि माने गोबां मानसिफोरनि गेजेराव बे गिदिर खोथाफोरजोंनो बुलायनाय सौलायनायफोरखौ माने सोमजिहोयोखि आरोखि जेनिखि जोङो बे जौ होननाय व्यक्तिखौ लोगो लायै समाव बेफोरबायदि खोथाफोरा जाया आरो जौ होननाय व्यक्तिखौ जोङो लोगो लाफानाय लगे लगेनो नोंनियाव गिदिर खोथा नोंनियाव दमफोरा आरो गिदिर खोथाफोरा नोंनियाव सोमजिहोबायखि आरो बे जौआ आरो बे सोमजिहोनायनि गेजेरावनो गुबुन मानसिजों माने बुलायनाय सौलायनाया बेफोरबायदिखौ माने सोमजिहोयोखि आरोखि आरो नोङो थोनाय नङा आरोखि जोङो थांनाय समाव जुदि जौखौ लोगो लायै समाव जोङो जुदिहाय जोङो 2 फुट 3 फुट जुदि जोंनो लामा नांगौब्ला नोङो बे जौ होननाय बुस्थुखौ लोगो लानानै फैनाय समाव जोंनो मा नांगोन 12 फुट लामायाबो जोंनो थोनाय नङा होमब्ला सानना नायदो जोङो बबे मोनसेया जोङो मोजां जाय 3 फुट लामायाव जोङो बेरायनो हानाया एबा जोङो 12 फुट लामा जोङो जौ होननाय व्यक्तिखौ जुदि लोगो लानानै 12 फुट लामायाबो जुदि थोआब्ला नोंसोरो सानना नायदो अब्ला बबेखौ जोङो लानांगौ जोङो मोनसे गोसोखांदों
जाय खोथाखौ माने लाजिनाय होनना बुंदोंना माबायदि लाजिनाय स' बियो थांनाय समाव ओरैबायदि मोजां हारसिंनो थांबाय आरो फैनाय समावहाय बियो मा होनो बे जौ होननाय व्यक्तिखौ लोगो लानानै फैबाय स' फैयै मा जाबाय बियो मोनसे लामायाव बियो माने मा होनगोन आरो बेखौ गोबां बे जौ होननाय व्यक्तिया लोगो दं जे बेखौ माने हाखराव खोलैबाय आरो बे हाखराव खोलैनायाव खाथि खालानि मानसिफोरा खोनानानै मा जाखो होननानै फैबाय आरो अब्ला बे मानसिया फैनायखौ नुनानै बियो लाजिबाय आरोखि मारै लाजिबाय होनबाय माने जौ लोंनानै बे जौ होननाय व्यक्तिया बेखौ खोलैबायना बेनिखायनो लाजिना माने गाव थाखोमाबाय आरो सिरि जेन आं गोलैयाखै आरो थांग्रोजोबब्ला आं थांगोन होननानै आरो मानो बे लाजिनायाव बेनो फैदों आरोना जुदिहाय आङो थिगब्ला मानो गोलैनांगौमोन ना बै जौ होननाय व्यक्तिया जेखौ खोलैबाय स' बिदि जायो आरोखि जुदिहाय जोंनियाव बे जौ होननाय व्यक्तिया जोंजों थाफायाब्लामोन जोंनियाव बे लाजिनायाव फैनाय नङामोन ना आरो जोङो बिदि सिखाव बायदि थाखोमानोबो नांनाय नङामोन आरोखि माने लाजिनाया फैनायखायनो बियो थाखोमाबाय नङाबा गोबां मानसिफोरा माबा माबि बुंगोन जे बेखौ माने बियो लाजिनायजों माबा मोनसे साननायजों बियो माने सिरि थाखोमाबाय आरोखि बिसोर थांबासो आं लासैनो सिखारलांगोन बेखौनो होनदों लाजिनाया बे जौ होननाय व्यक्तिया जोंनियाव लाजिनाय लाबोयो लाजिनायखौ जोंनियाव थारै दर्प होनबाथाय आरो नोङो सानना नायदो सोरबा व्यक्तिजों नोङो जुदि लोगो मोनलायनानै गोबां दर्प दुगा खोथायाव बुंदोंब्ला नोङो बेयाव बुलायनायाबो फैसिगोन बुलायनाय फैदों होनबाथ' आरो नोङो सानदो गोबां हानिबो जानो हागौ गोबां नोंहा दुखु खस्थ'बो मोननो हागौ एबा गोबां नोङो मा होनगोन थैलायनोबो हागौ अब्ला बेफोरबायदिखौ जुदि जोंनि जिबनाव जुदि लाबोनो हायोब्ला बे जौ होननाय व्यक्तिया स' बे जौ होननाय व्यक्तिखौ जोंनो मानो लोगो लाफानांगौ प्रश्नआ बेसो स' बेफोरबायदि गासै गाज्रि खामानिखौ जुदि जोङो बाहायोब्ला जोंखौ बाहायोब्ला बे जौ होननाय व्यक्तिया बे जौ होननाय व्यक्तिखौ जोङो मानोथो लोगो लाफागोन ना निस्सय जोङो लोगो लाफायाब्ला जोंनियाव बिदि दावराव फैनाय नङा आरो बिदि जोंनियाव लाजिनायफोरा सोमजिनाय नङा आरो गोबां दर्प खोथाफोरा जोंनियाव सोमजिनाय नङा स' बेखायनो होनदों आङो जौ होननाय व्यक्तिया ओरैबायदि व्यक्ति माने बियो माब्लाबाबो मोजां खामानियाव बे जौ होननाय व्यक्तिया जोंखौ बाहाया जेब्लायबो बियो नोंखौ गाज्रियाव बाहायगोन जेब्लायबो नोंखौ गाज्रिथिं खोलैनो नाजागोन जौ दिनै जोङो बे जौनि बागैनो जोङो दिनै रायज्लायगासिनो दङ बे जौ होननाय व्यक्तिया जोंखौ खोलैयो गोबां नाला नर्मदा एबा गोबां जायगायाव बियो खोलैगोन गोबां जायगा मानसिनि गेजेराव जोंखौ लाजिफोनांगोन बेनिखायनो बे जौ होननाया सासे व्यक्ति आङो बे जौखौ सासे व्यक्तिजों नोंथांमोननि गेजेराव रुजुदों खालामनानै मिथिखायो बे बुस्थुआ माने जोंखौ माब्लाबाबो मोजाङाव लाबोआ मोजाङाव बियो जोंखौ दैदेना बियो जोंखौ हदाय गाज्रियावसो दैदेनो हदाय जोंखौ लाजिफोनांनोसो नागिरो हदाय जोंखौ बियो सिथारनोसो नागिरो बेनिखायनो बे जौ होननाय व्यक्तिखौ नोंथांमोना मा सानो आं बिदि सानो जौ होननाय व्यक्तिया जोंनि थाखाय मोजां नङा जौ होननाय बुस्थुखौ जुदि जोङो लोगो लाफ्लाबाय थायोब्ला जोंनि जिबना माब्लाबाबो बियो जौगाया बियो डाउनावसो थाङो जोंखौ बियो लाजिफोनाङो जोंखौ बियो गोबां हानि खालामनो सेस्था खालामो नोङो सानना नाय जौ होननाय व्यक्तिखौ नोङो लोगो लाफाब्ला जों माबायदि जायो नोंसोरो गावनो सानना नायदो आंथ' खनसे खननै लाबानो गोबां साननाया आंनियाव फैखायो बे बुस्थु दै बायदि बुस्थुखौ जोङो ग्रहन खालामनानै जों सासे मेलेमजिबि जों सासे साननो गोरों मानसिनि मेलेमखौ माबायदि खालामहैयो बियो ना माबायदि जोंखौ उल्टा पुल्टा खालामहैयो स' बेयाव जोङो खुब साननांगौ आरोखि आं खुब सानो माने जाय लामाखौ आङो मोजाङाव आलि मोनसेयावब्लाबो बेरायनो हायोमोन जितियानोखि आङो बे जौ होननाय व्यक्तिखौ लानानै बे आलि दोंसेजों बेरायबोब्ला बियो माब्लाबाबो समानै बेरायबोनो हानाय नङा मालाबा गोलैगोन माब्लाबा खुंग्लुबगोन मालाबा मा जागोन गादुनलाबायबाय थागोन बिदि जागोन
स' बिनिखायनो होनदों आङो बे जौ होननाय बेक्तिखौ जोङो बिदि जुदि जोङो लोगो लाफ्लानायाव जुदि जोंखौ गाज्रियाव लाङोब्ला स' मानोथो बेखौ जोङो लोगो लाफ्लानांगौ स' आंनि थाखाय बेनो बेखौ जोङो लोगो लाफ्लाब्लाबो जोङो सोलिगोन बेखौ लोगो लाफ्लानानै जुदि जोङो गाज्रियाव जुदि गाज्रियावसो जुदि जोंखौ लाङोब्ला स' आं साननाय मथेब्ला बेखौ लोगो लाफ्लाब्लानो मोजां जागोन लोगो लाफ्लायालासिनो जोङो आवगायलांनो नागिरब्लानो मोजां जागोन स' गोबां मानसियानो जोंनि बर' हारिनि गेजेराव बे जौखौ मोजां मोनो मानोना बे जौआव गोबां इन्ट्रेस्टिं दङ बहुद इन्ट्रेस्ट लाबोयो बे इन्ट्रेस्टआ खिन्थु मा होनगोन जौआसो लाबोयो बे नोंथांमोना गोथां मानसि आंथ' सानो बे लाबोआ आरो जि खोथाखौ नोङो बुंनो हाया बे खोथाखौ नोङो जौखौ लोगो लानाय लगेनो हायो आंथ' सानो नोङो बेखौ मा होनगोन बेखौ नोङो बेखौ बुङाखै बा नोङो बेखौ नोंनि खुगानि दारा बियो ओंखाराखै बै जौआसो नोंखौ ओंखारहोदों आङो ओंखायनो सानो जौखौ लोगो लानानै जाय मानसिया खोथा बुंदों बेफोरनि खोथाफोरखौ जोङो मा होनगोन बेखौ है बियो जौआसो बुंगासिनो दङ आरो गोबां मानसिफोरखौ नुयो आङो माखासे लोंनानै जानानै गोबां बे जौखौ लोगो लानानै गोबां बिसोरो इन्ट्रेस्ट खालामोखै आरो इन्जय बिदि इन्जयखौ आङो मा होनगोन अब्ला बेयो इन्जय खालामाखैना जौआसो इन्जय खालामदों आं बिदि सानोखै जौआ सासे बेक्ति जायनिखि जोङो बेखौ लोगो लानाय लगेनो बियो मोजाङाव सालाया बेयो गाज्रियाव जोंखौ सालायो स' जों मानोथो जोङो साननो गोरों जानानै बे गाज्रियाव थांनाय बेक्तिखौथ' जोङो मानो लोगो लानांगौ जाखो स' आंनि साननाया बेनो जुदि जोंखौ बियो हदाय गाज्रियावनो खोलैनो नागिरो लाजियैनो फोनांनो नागिरो ना जोंखौ बियो बुलायहोनो सौलायहोनो नागिरो अब्ला जों माने बेखौ लोगो लानांगौ आंनि मथे बेखौ लोगो लायाब्लानो मोजां जागोन ना आरो गोबां जुदिहाय जोङो बुंनो हायै खोथाफोरखौ बेखौ लोगो लानानै बुंनायाथ' माथो नोंनि समाजाव माथो नोंनियाव सोरथो नोंनि खोथाखौ नाजावगोन लोंनानै बुंनाय खोथाफोरखौथ' गोबां मानसिया नाजाया बे लोंनासो बुंदों होनना बुंखागोन बै माबायासो मा होनो जौ होननाय बेक्तियासो बेखौ बुंदों बिदिसो बुंगोन स' बिनिखायनो नोङो जुदि बेखौ लोगो लानानै बुंनाय समावबो जुदि नोंखौ गोबां मानसिफोरा जुदि बियो बुङाखै बै जौआसो बुंदों बेखौ होननानै जुदि बुंजायोब्ला मानोथो बेखौ लोगो लांगोन स' जों गावनो जुदि जौगानो जुदि जोङो नाजायाब्ला बै जौ होननाय बेक्तिजों जोङो मानोथो जौगानो नाजागोन स' बेनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव होनदों जे बे जौ होननाय बेक्तिया जोंनि लागै माब्लाबाबो मोजाङाव आं लाबोनायखौ नुवा जोङो बेखौ लोगो लाफ्लाब्ला जोंखौ जे बियो मोजाङाव दैदेनगोन आङो बेखौ नुवा स' नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया आंनि साननाया बेनो जों सासे मोजां मानसिखौ बियो गाज्रियाव दैदेननायखौथ' आङो लुबैया गाज्रियाव दैदेनलांनायखौ आङो जाया बेनिखायनो दिनैनि आङो बे टपिकआव दिनै जौनि बिसय जोङो दिनै रायलायबाय बे जौ होननाय बुस्थुखौ गोबां मानसियानो इन्ट्रेस्टनि थाखाय लायो नाथाय जोङो बे जौ होननाय बेक्तिखौ लोगो लायालासिनोबो इन्ट्रेस्ट खालामनायासो जोंनि थारैनो सासे इन्ट्रेस्टेड मानसि होनजानो गोनां जायो आरोखि स' जोङो बे जौखौ लानानै जोङो रायलायबाय नोंथांमोननि गेजेराव आङो बे जौ होनबाथ' जोङो निसा जुक्त बुस्थु जों मिथियो दिनै जौनि बागै जोङो दिनै रायलायबाय जौखौ लानानै जोङो रायलायबाय बे जौआ जोंखौ माबायदि दैदेनो बेखौ जोङो दिनै रायलायबाय स' नोंथांमोना बे रायलायनाय गेजेराव माबाफोर भुल जालांदों नामा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि जुगिदि जनायहरगोन स' भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना आरोबाव कमेन्टनि जुगिदि जनायहरगोन लोगोसे माबाफोर भुल बुंफ्लांदोंब्ला नोंथांमोना क्षमा खालामगोन होनना आङो नोंथांमोननो जनायबाय स' दिनै जोङो आरोबाव बे मोनाबिलि समाव बे जौखौ लाना जोङो रायलायबाय जौखौ आङो सासे बेक्ति होननानै नोंसोरनि खाथियाव रिजायदों नंमारगौ बियो सासे बेक्तियानो मा आं साननाय मथेब्लाथ' आं गोबां मानसिफोरखौ बुंखायो जुदि लोंनानै गोबां खोथा बुंदोंब्ला आंनि गेजेराव नोंथ' बुङाखै बेखौ बे जौ होननाय बेक्तियासो बुंगासिनो दं होनना बुङो आं स' बिदि बुंजाब्ला बिसोरो मा सानो आं बेखौ मिथिया खिन्थु आं बुंखायो आङो माने
थारैनो आङो माने नुनानै नुहुरखायो आरोना जाय मानसिया बे जौ होननाय व्यक्तिखौ लोगो लायाब्ला जेबो खोथायानो ओंखारा बुंनोनो हाया आरो बियो जुदि लोंनानै बे जौ होननाय व्यक्तिखौ लोगो लानानै जुदि गोबां खोथा बुंदोंब्ला बेखौ आङो डाइरेक्टलि बुंखायो जे नोङो बुङाखै नोङो बे खोथाखौ बुङाखै बै जौ होननाय व्यक्तियासो बुंगासिनो दङ स' बे जौ होननाय व्यक्तिया जोंखौ मोजाङै दैदेना गाज्रियावसो दैदेनो आं मिथियो बेनिखायनो आङो बे जौ होननाय व्यक्तिनि खोथाफोरखौथ' मानो मानिगोन बिदिखि आरोखि स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि DJ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लाइक खालामगोन होननानै आङो नोंथांमोननि आसा आरो भरसा खालामबाय दिनैनि भिडिअखौ आं आरोबाव बेयावनो दिन्थ'बाय स' फैगोनाव आरोबाव गोदान मोनसे टपिक लानानै फैगासिनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय